नै बिफा साहाया बिमा सोरां फिसाया दाबो सिखाराखै नामा? ओहो दाबो सिखाराखै र' आं फोजाहैनि थां बिमा फोजाहै थां बाबा सोरां सिखारदो दे बाबा सोरां सिखारदो दे थां बाबा मोखांफ्रा सुनानै ओंखाम जाहैदो जागोन आयै बै सेंग्राया नोंखौ जि नायलांबाय बेसेबां मादै? बांद्राय नङा बाबु थाइबाल' मा खालामदों रा बुन्दु? ओरैनो जिरायदों बुन्दु फै जिरायफै ओइ बुन्दु माखौ नायगोमोखो? बुन्दु बै सिख्लाया बेसे समायना। बबेया? बै गोथां गाननाया। बेथ' जों लागोनि रजेसो। नों बे सिख्लानि नाम्बारखौ हरनो हागोन ना? आं दा वाट्सएपआव हरसै। थारैनो आं बे सिख्लाखौ जोबोद मोजां मोनो। हाब बुन्दु खेबसे नुनायावनो नोंनि मेगननि नोजोरा बै सिख्लानि नोजोराव नांबाय। औ बुन्दु खनसे नुनायावनो आंनि गोसोआ जोमै बायदि बिरलांबाय बै सिख्लानि महराव। मानोना आंनि गोरबो गोसोआ खालि बेखौल' हास्थायो। दे बिदिब्ला बुन्दु थांलायदिनि। दे। ओइ सना नोंनि महरा मा एसे समायना। हानाय नङा आं नोंनि अनगा बे बुहुमाव थांना थानो। आया सोरनि नाम्बार बिदों?
ओइ मोब्लादै मोब्लादै आदा जेन्टेलमेन आंनि गरमेन मोनना मोनथ'वाखै नोंलाय पेमेन मामोन आदै? थां आदै बे मोसौआ दोस्लायना फैयो थां। जागोन आदै। हेल' रजे, नों आंखौ लोगो हमनो हागोन ना? नाथाय मानो सोरां? दे नों फैल' उनाव मिथिगोन। दे बिदिब्ला आं थांगासिनो। दे बिदिब्ला लोगो नों थाथ'दो। औ दे। रजे, नोंजों आंहा फंसे बाथ्रा दंमोन। बुंदो दे मा खोथा? रजे, आं नोंखौ खनसे नुजेननायनिफ्रायनो आंनि गोसो गोरबोआ खालि नोंखौल' सानबाय थायो। रजे, आं नोंनि अनगा थांना थानो हाया। नाथाय सोरां आं नोंनि खोथाखौ गनायना लानो हानाय नङा। रजे, नों आंनिखा। मानोना आंनि जिउआ जोमैयाव बिरग्लांनाय बायदिसो सोरां। बारा जेरै बोबथिंलाङो आंबो बेजोंनो थांनांगौ जायो। थादो सोरां। रजे! सोरां आफा ओंखामा जाफैद'। आं उखैनो मोनाखै आयै, नोंसोर जाग्रोदो। दे। माथो जाया लोङा थाखो? दुखु दं आंहा। दे बुन्दु बिदिब्ला थाथ'दो। दे जागोन। ओइ रुजे, बहा थांनो? ओरैनो बेरायदों। नोंहालाय मा खालामदों? ओरैनो जिरायदों। फै जिरायफै। ओमफ्राय अनिराज नोंनि लोगोआलाय? ओमफ्राय नों मिथियाखै रजे? ओहो आं मिथियाखैथ'। मा जादों? सोराङा दाख्लिनिफ्रायनो ओंखाम जाया दै लोङा ओरैनो दं। हायोब्ला नों खेबसे बिखौ लोगो हमदो। खालि हारसिंल' थाबाय थायो। दे बिदिब्ला अनिराज आं थांनोसै। दे। हेल' सोरां, नों अबहाय दं? आं नोंखौ दानो लोगो हमनो हागोन ना? आं गामिनि स्लुइस गेटावनो दङ। दे नों फै। रजे, नों आंजों मा बाथ्रा दं? सोरां, नों मानो बिदि जाया लोङा थाबाय थादों? रजे, नोंनि समाय, नोंनि अनगा बे बुहुमाव थांना थानो हाया। नों मानो बुजिया सोरां? बुंखाबायना आं बुहुमाव रावबो गैया होननानै। नों आंनि अनगा गुबुनखौ लादो सोरां। आं बायदि गोरिबनि फिसाया नोंनि जानो समाया। रजे, आं नोंखौ आंनि गोरबोआव जायगा होखाबाय। बुहुमनि गासै सुबुङा जेरै दैमानि अनगायै थांना थानो हाया, बिदिनो आंबो नोंनि अनगा थांना थानो हाया रजे। बुंखाबायना सोरां, आं नोंखौ मोजां मोननो हाया होननानै। रजे, नों आंखौ गावनि खालामनो हायाब्ला आंनो बे जिउखौ नांला। थादो रजे। सोरां! सोरां!
नों बेफोरखौ मा खालामनो नागिरदों सोरां? सोरां, I love you. थौ थांसै।